balance in my life, but I never really put up a fight. Didn't follow my dreams, and now I'm losing sleep. नहीं होगा. What if I lost touch? What if I'll never get it right? I try to follow my heart, but I lost it somehow. Wish that someone could say. Good morning guys. सानदों दां नोंथांमोनहा दिनैसो साडनलि मा ब्लगिं खालामनाय जाखो. एक सप्ताह जाबायमोन भिडिअ खालामनो हायाखैमोन. एसे पार्सनेल खामानि जानानै फैदोंमोन. प्लास न'आव थांनायनिबो गोनो गोथो बेले बेजे जानानै दंमोन. बोरै खालामनो मानो अफिसनिखौ बोरै थांनायनि सिगां सेट खालामनानै दोननो बेफोर खामानि जानानै दंमोन एसे. बाद बाखि दस्रा खामानिफोरबो दंमोन. नोंथांमोनानो देनां खोन्थागोन आं सम मोनोबा मोजाङै समफ्रा मोजां जायोबा. ओमफ्राय समबारनिफ्राय दिनैथ' रबिबार जाहैबाय. समबारनिफ्राय नोंथांमोनहा रेगुलार ब्लग मोनलांसिगोनलाय दे. दिनै टिकेट बुक खालामनांगौ न'आव थांनायनि थाखाय. थांसिगोन बिराद थाबनो. 20 तारिखनिफ्राय बन्द लाबाय आंहा. 20 तारिख नङा 21 तारिखनिफ्राय बन्द लाबाय आरोखि. विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन. वेलकम बैक टू द चैनल. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. होमबालाय दे भिडिअखौ नायलांदो. नै ब्रेकफास्ट मोनजाबाय जोंहा दिनै. एसे बायह्रानिफ्राय बिहरलायबाय पुरि. Good morning, Mega Park. नानिया आसोला दाबो उन्दुगासिनो. दिनै बिराद गोबावजोंसो सिखारखादों. टाइम जाबाय 10 o'clock right? 10:30 10:30 जाबाय. नानिया उन्दुगासिनो 10:30 जाबाय. दे नायलांदो नोंथांमोनहा दिनै भिडिअखौ सुरु खालामदिनि दे. दाबो उन्दुगासिनो नायगोन. बायह्रायाव फैनानै आरो उन्दुलायबाय. Say hi Meher. Good morning. Good morning Papa. Good morning. दादी के घर चलेंगे? पैकिंग हो गया? वेरी गुड. क्या क्या पैकिंग किया आपने? क्या क्या लिया? पापा. हैं? पापा. पापा को पैकिंग कर दिया. छोटे डॉगी. किधर? किसके घर पे? दादी के घर पे. छोटा डॉगी चाहिए? दादी को बोल दो फिर छोटा डॉगी लेके रखो बोलो. एक दिन दरवाजा खुला था, एक बैट आ गया था इनू के घर पे. हाँ. कैसे? मालूम नहीं, दरवाजा खोला था ना इसलिए. फिर इन्होंने क्या किया? इन्हों नीचे बैठ किया था मम्मी और इनो. डर गए थे? फिर कैसे भगाया? नहीं भगाया, अपने आप भागा. पापा ने भगाया ना. हाँ. रैकेट से. मैया मानियाव ओंखाम जाबाय थानायाव दरजाखौ खुला दोनदोंमोन नालाय बादामालिया हाबफैनायाबो न'आवनो. बोरै हाबफैखो मिन्थिया. बे सप्तायाव बिराद फिसा फिसा जिनिस जानानै थांबाय. नोंथांमोनहानो मेहेरनि खामानिखौ देखायनि वालाव फुरा होख्लैजोब्बाय. मा होननांगौ गथ'फोरनि खामानि. नै बे जाहैबाय फार्स्ट. बे जाहैबाय सेकेन्ड. नायगोन वालाव ना साफा खालामजायो ना मायो. थार्डआ जाहैबाय कहाँ पड़ा है तेरा ब्लू बॉल? मैला. नै बे महारानी खालामदों. ओइ महारानी. ओमफ्राय नायगोन गेलेग्राफ्रा माबायदि बुरला जाला. इसके अंदर है देख. क्या चाहिए? ओइ हीरोइन. हटो. किससे पूछ के जाना? इनो से पूछ के जाना. नहीं मैं नीचे जा रहा हूँ. मैं नहीं बताऊंगा. तो मैं जाने नहीं दूंगी. इधर आ जाओ. इधर आ जाओ. मेरे को जाने दो. नहीं मैं जा रहा हूँ. पूछ के जाओ. महर मैं नीचे जा सकता हूँ? नहीं. क्यों? क्या लेने जा रहे हो मेरे को बताओ. पापा का नया टी शर्ट आया. न'आव थांसै नालाय एसे गांब्रै गांबासो टी शर्ट बिहरदोंमोन. फार्स्ट टी शर्ट सफैबाय. बेखायनो नोंथांमोनानो माबायदि. I never left a stone unturned. मोजां ना? दाख्लै एसे खानाय सिनजाहैबायलै. स्रां मोनखाबाय रेजेंजेंनो. साहसा मानि थाखाय फैदों मिथिबाय. बिसोर 24 घन्टा पिपि किट गाननानै थायो ओमफ्राय क्लिनलिनेस दोनो आरोखि सेलुनाव. ओंखायनो दाख्लै एसे ओरैनो नायनानै नुबोनानै अखानायै होख्लायथारबाय आंनो. आरामनो तेल मालिस हेड मासाजबो खालामजाबाय.
I'm to eat orange. You want to eat orange? Yes. Okay. Hello everyone, welcome back to channel Asakalamutang. Ang imun namin hai ang tamu yang dono, Papa. कौन है? You किसके घर जा रहा बताओ? दादी के घर पे. हैं? दादी के घर पे. उई! ऐसे जम नहीं करते टेबल में. दादी- ओयो कितने सारे? 3 है. 3 कबूतर. वो झगड़ा करेंगे तो उनको है. पापा जब आप वो कबूतर झगड़ा करते तो आप भगाते उसको. नहीं भगाते मम्मा. Some love in this crazy world. क्या देखना? छोटा यूट्यूब. छोटा YouTube. हाँ नहीं आ रहा मेरे फोन पे. आपके फोन आपके फोन पे मेरे फोन पे है. तो मेरे को देखना है. 1 वीडियो क्या? हाँ Only 1. ठीक है. आपका फोन लेके आओ उसमें डाल दो. आपने खाना खाया? हाँ. ठीक है. Fresh जाखांबाय. नै जोंहा एसे मोनजाबाय. मैयानि सबायजों दाउजों दं एसे दालि. बे जाहैबाय दहाय फुंनि एसे बेजोंनो नम्बाजिया जाबाय. कैसा है? स्पाइसी है. छाछ राजस्थान की याद दिलाता है. माबा मा होनोमोनलाय न'आव फैनानै आहा मोनजाथारसिगोन. बावथारला नोंथांमोनानो खोन्थागोन आं टिकेट जाबानो बे सप्तानि गेजेरावनो जासिगोन. एन्ड थैंक यू सो मच नोंथांमोनानि लाभ केयार सापर्टनि थाखाय. गोबाङानो आंनाव मेसेज खालामनानै सोंहरदों कि आरो मा जाखो ब्लग खालामाखै मायाखै दासिमबो गोबाव जाथारबाय होननानै. दा एसे बेनो दहाय फुङाव बुंनाय बादि एसे खामानि सर्ट आउट खालामदोंमोन. दा बे जोब्बाय ओमफ्राय बास फैनांसिगौल'. ओमफ्राय मानडेनिफ्राय रेगुलार ब्लग मोनसिगोन नोंथांमोनहा. पहले राइजफोर जागोन दिनै होनबालाय. इनु क्या लेके आया बताओ पहले. दाखांग्रोमोना चिप्स नांगौ ना. मम्मी खा रही है फिर. ठीक है मम्मी को 1 दे दो अब 1 खाओ. ठीक है? ओनली फॉर टुडे. उधर देखो कबूतर इधर नाचो. देखा ईगल चला गया मम्मा. पूरा सप्ता लास्ट वीक अखा मोनायाव अखा थंब्लेद हाखायो. दिनैबो बेबादिनो हानानै थांलायबाय. Feel like I was never heard. All I wanted was to be loved. What if I lost touch? उन्दुनानै मुगासो मोनखाबाय ओमफ्राय खोनादोंना अखा हागासिनो. बेबादि बोथोराव मुफाय थांनांगौ होननानै खोन्थानोसै. इउटुब नायनो मोनैनि दावराव इन्टारनेट बन्द खालामनानै दोनदोंना. फोन कितना चाहते हो ना. अभी डाला अभी बहुत टाइम लगेगा. मैं कैसे नहीं दूंगी. ठीक है कुछ खाओ फिर मामा आपके लिए कुछ लगाएगा. आजा. ठीक है देखेंगे आ जाओ. अंकल को बोलेंगे अंकल को नीचे जाके बोल के आएंगे. टीवी पे देखेंगे सब कुछ आ जाएंगे मेल पे. प्रिंट आउट ले लेना. टिकट बुकिंग खालामखांबाय. न'आव फैनोसै. वाव इन्होंने अरेंज किया. Look at the sofa, how neatly she has tucked in. She has kept the pillows. आजा पापा प्यार करेगा आपको. मैंने गुस्सा किया. मैंने गुस्सा किया. देखो लोग आके एंगर होके उल्टा पुल्टा खाते हैं. इन्हों गुस्से में काम करती है. गुस्सा पापा ने गुस्सा दिलाया था मैडम काम कर रही है. नानिया जोंना रागा जोंनानै गासिबो गावनि गेलेग्राफोरखौ अरेन्ज खालामजोब्बाय. रागा जोंबासो अरेन्ज खालामो जोंना नानिया. बे गासिबो इउटुब नायहैनि. टयस दखाननि खाथियावनो पार्किं खालामनानै दङ. नाहरगासिनो आजिला माबा नांगौ होननानै. चाहिए. अब नहीं दोगे मैं आपसे नहीं बात करती हूँ. ओके पापा देखेंगे ये वाला अच्छा नहीं है कोई दूसरा वाला लेंगे अच्छा वाला. ठीक है? थांनायनि सिगां बालकनिखौ एसे खोबथेनांगौ नेट होनानै नङाबा बिराद मैला जाखायो. ओंखायनो एसे नेट नायदों नम्बाजिया. मासथ' दंखायोलै. नानिया दाख्लिनिफ्रायनो फ्रेन्च फ्राइज जानो होननायखाय नै एसे फ्रेन्च फ्राइज जानो बाहेरायाव लाबोदों. खाथियावनो दं. नायदो. What if I'll never get it right? I try to follow my heart. लाखांबायलै नानिजों माबाजों बाहेरायाव दङ. लानानै थांसै.
ले तेरा फ्रेंच फ्राइज Hot. She put it down. कौन बैठा मम्मा वो आपको फ्रेंड है वो चलो यू गॉट योर फ्रेंच फ्राइज लेट्स गो नाउ ठीक है हैं लेट इन द कार मम्मा किधर उधर से ट्राई खालामनाय नागिरदों प्लस क्या लिया तूने डोनट्स मोननैसो लादों न'नि थाखाय नों क्या खादो देलाय रायजोफोर होनबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye you want to say bye Bye. chalo good night everyone Say don't stop.